गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला खुंथाया जिल्लानि गासैबो नोगोरारिफोरखौ 13निफ्राय 15 आगस्ट 2022सिम आजादी का अमृत महोत्सव फालिथायनि समाव सरकारि, बेसरकारि आरो नन माहारिनि फिरफिला तिरंगाखौ बिरहोनो खावलायदों। लोगोसेनो जिल्ला खुंथाया बाक्सा जिल्लानि नोगोरारिफोरखौ 2निफ्राय 15 आगस्ट 2022सिम तिरंगाजों लोगोसे सेल्फि आरो सावगारि दैखांनो खावलायदों। दिनै एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदनि मुंख्लं सान। बिथांनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय गोख्रों बिबुंथि होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। थांनाय 2022 मायथाइनि 1 आगस्टआव सिनाय मोनै दुथांफ्रा एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ क'क्राझारनि थिथागुरियाव साननि समावनो गुलि गावना जिउ फोजोबस्रांदों। बिथांनि जिउ फोजोबनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमना गोख्रों साजा होनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ दाबि खालामदों। मोनसे गोजोनथाव खौरां, सोरबाफोर सानाय सुनाय, गान्थि जरा, हारा रोदा, साइनास, पेरालाइसिस बायदि बायदि देहा सोलेरनि जेंनाजों भुगिना दंबा नोंथांमोननि थाखाय बे समाव मोनसे मोजां खौरां। जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि साहा 5 किल'मिटार जानथाय बर' बाजार टिडि ब्लक साखाथियाव आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो हागोन, जेराव खम खरसायावनो गोबां सुबुंफ्रा मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। जुदिअ नोंथांमोना बेफोरबायदि देहानि जेंना दङब्ला थाबैनो आंनि 7086858977 बे मबाइल नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। नगावनि पुरुनि गोदामाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, नखरसेनिनो 7 सुबुंनि जिउ खहा। बे लामा जाब्रबथायाव नखरसेनिनो 7 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। रेल आरो गंसे स्विफ्ट गारिनि गेजेराव मैया मोनाबिलियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला मैया मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव स्विफ्ट गारिया रेल लाइन बारस'नो लानाय समावनो जोबोद गोख्रैथिजों फैनाय रेलगारिया सौख्रेबफैयो आरो बुद्रुनानै लाङो। बे जाथायाव बिमा-बिफा आरो फिसाज्ला नखरसेनिनो 7 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। गुवाहाटीनिफ्राय शिर'घाट फारसे थांनाय रेल इन्जिनजों बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो हादों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय नखरसेनिनो 7 सुबुंखौ सामागुरनि ब्रह्मसारनि थागिरि चन्द्र कुमार कलिता, बिजिनि लेमा देबी आरो बिसोरनि 16 बोसोर बैसोनि फिसाज्ला सानि कलिता होननानै सिनायथिनो हादों। नागारनो रोङै अखा हाबाय थानायनि जाहोनाव रायजोआव दैबाना जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि दहला सुबा गामि, खाग्राबारि, जुलामाखा, बाथाबारि, रायदेंपारा आरो गोबां गामिफोराव दैबाना सोमजिनाय थासारिखौ नायगिदिंहैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिशिष दैमारिया। बिथाङा दैबानाखौ नायगिदिंहैना खौरां लादों। आसामनि गिबि मन्थ्रिया मिशन भूमिपुत्र पर्टेलखौ बेखेवनानै होबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिशन भूमिपुत्र पर्टेलखौ बेखेवनानै होबाय। बे बिथांखिनि गेजेरजों फरायसालिनि फरायसाफोरनो कास्ट सार्टिफिकेटखौ 1 दाननि उनावनो होनाय जागोन। अदेबानि दान मोनसेनि गेजेरावनो डिजिटेल बिथिंजों फरायसाफोरा फोरमान बिलाइखौ मोननो हासिगोन। रायजोनि गिबि मन्थ्रि बिथाङा दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बे बिथांखिखौ बेखेवना होयो। फोरमान बिलाइनि गनायथि बिलाइयाव थागिरि हारिनि सुबुंफोरनि नेसनेलिटिखौ सोंथि दिखांनो नाङा होननानैबो बिथाङा खावलायदों। फैगौ बोसोरनिफ्राय थाखो 8निफ्राय गोजौआव फरायनाय फरायसाफ्रा गावबा गावनि फरायसालियावनो फोरमान बिलाइखौ मोननो फर्मखौ जमा होनो हासिगोन। रायजोनि सिङाव थानाय जिल्लाफोरनि जिल्ला बेंगिरिया फर्मफोरखौ फरायसालियावनो राननानै हरगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 2022 मायथाइयाव नरेन्द्र मदियानो बिजेपिनि गाहाय मन्थ्रि बिजाथि जागोन। फैगौ 2022 मायथाइयावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङानो बिजेपिनि गाहाय मन्थ्रिनि बिजाथि जागोन। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बे बाथ्राखौ रोखायै फोरमायदों। मख'नो गोनांदि 2022नि लकसभा बिसायख'थियाव आथिखालनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बिजेपिनि गाहाय मन्थ्रि मासिनि दाबिदार जागोन होनना खौरां बिजोङाव सावरायनाया सोलिगासिनो थानाय समावनो अमित शाहआ रबिबारखालि रोखा खालामना होदों आरो नरेन्द्र मदियानो 2022आवबो गाहाय मन्थ्रि जागोन होननानै बुंथिदों। बेखौबो मख'नो नांगोन दि 2022 मायथाइयाव मिरुआव बिजेपि सोरखार फैनायाव नरेन्द्र मदिनि गेदेर फेक्टर दंमोन। मदि सुनामिनि दाहाराव सोलायनाय फैदोंमोन। मदिनि बडि लेंगुवेज आरो गोख्रों बिबुंथिनि जोहै हादरखौ कंग्रेसनिफ्राय उदां खालामनो हादोंमोन। नाथाय बे समाव मदिनि पपुलारिटिया गोबां खमायबाय। मदिनि पपुलारिटिखौ हमथाना लाखिनो थाखाय बिजेपिया गोदान आदब बाहायनो गोनां जादों। बेखौ नोजोर होनानै 2022 मायथाइयाव मदिनि सोलाय अमित शाहआ बिजेपिनि गाहाय मन्थ्रि मासिनि दाबिदार जानो हागौ होनना सावरायनाया सिखांदों। नाथाय 2022 मायथाइयाव गाहाय मन्थ्रिनि बिजाथि जाया होनना नरेन्द्र मदियानो गाहाय मन्थ्रि जागोन होननानै अमित शाहआ गावनो खौरां बिजोङाव फोरमायदों।
रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।